खुलुमबाय गोजोन फुंबिलि फैदो दासान्दिनि मोननैसो गोदान खौरां मिथिना लानि जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे फुंबिलिनि समावनो खौरांखौ मोननो हायो। आसामनि नसुंसे रायजो मेघालयाव गोबां बिबांनि हेर'इन बोखांनो हादों। इस्ट जयन्तिया हिल्स जिल्लायाव पुलिसनि सिग्रोमनायाव बोखांनो हादों 5,50 लाख रांनि हेर'इन। मिज'रामनिफ्राय पेसेन्जार लानानै फैबाय थानाय गंनै सुमो गारिया सिग्रोमनायनि गेजेरजों बोखांनो हादों हेर'इनजों आबुं गं 48 साबुननि बाकस आरो बे साबुन बाकसनिफ्राय गासै 516.43 हेर'इन बोखांनो हायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बोखांनो हानाय हेर'इननि बेसेना हाथायाव 5,50 लाख रांनि जागोन। बेजों लोगोसेनो आयेन बेरेखा हेर'इन फालांगि खालामनायनि अजदआव सानै सुबुंखौबो पुलिसआ हमनो हाबावदों। गुबुन फारसेथिं मिज'रामनि म्यानमार साखाथि साम्फै जिल्लायाव ड्राग्सनि बेरेखायै सिग्रोमनायाव आसाम राइफल्सआ हेर'इनजों आबुं गं 20 साबुननि बाकस बोखांनो हादों। मख'नो गोनांदि बे बोखांनो हानाय हेर'इननि लिरथाया 237 ग्राम आरो बेनि हाथाइनि बेसेना 1,65 लाख रां होननानै फोरमायदों आसाम राइफल्सआ। रायजोआव माखासे जिल्लानि आसाम पुलिसनि गोजौ थाखो बिबानगिरिफोरखौ सोलाय-सोल' खालामनाय जाबाय। रेलवे पुलिस एबा आइपिएस डक्टर राजमटन्दनखौ बरपेटायाव होनाय जाबाय। लोगोसे बिथांनो बरपेटा जिल्लानि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिसनि बिबान होनाय जादों। गुबुन फारसेथिं उदालगुरिनि एसएसपि सुप्रिया दासखौ नलबारि जिल्लानि एसपि महरै थिसननाय जाबाय। बेबायदिनो गलाघाटनि एसपि पुलिसकन्जेनखौ उदालगुरिनि एसपि महरै थिसननाय जादों। नलबारि जिल्लानि एसपि सुधाकर सिंहखौ उलुबारिसिम सिआइडि ज'नाल 1 नि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस महरै ट्रेन्सफार खालामनाय जाबाय। बाक्सानि एसपि राजेनखौ गलाघाटनि एसपि महरै थिसननाय जाबाय। सिआइडि ज'नाल 1 उलुबारिनि एसपि ध्रुब बराखौ गुवाहाटीनि लेङाइ पुलिस कमिशनारनि बिबान होनाय जाबाय। बेनि अनगायैबो काहिलिपारायाव थानाय 4थि आसाम बेटेलियन कमान्डेन्ट आइपिएस देवाशिष बराखौ रेलवे पुलिसनि एसपि बिबानखौ होनाय जाबाय आरो आइपिएस उज्जल प्रतिम बराखौ बाक्सानि गोदान एसपि महरै थिसननाय जाबाय। लोगोसे गलाघाटनि लेङाइ पुलिस बिबानगिरि आइपिएस अंजन पण्डितखौ 14थि आसाम पुलिस बेटेलियननि कमान्डेन्टनि बिबान होनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' बिथाङा प्रफेसार लाइस्राम लादु सिंहआ रिटायारमेन्टनि सानसे सिगांब्लाबो एरेस्ट नङाब्ला बिबाननिफ्राय बोख्लायजागोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। बेलश्री दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि रतन बसुमतारीनि ग्लेमार बाइकखौ दाख्लि मोनाबिलिनि 6:30 रिंगायाव बाथासीपुरनि गावनि दखाननिफ्राय सोरबा सिनाय मोनै सुबुङा गावनि ग्लेमार बाइकजों सोलायना लाना थांदों। गोमानाय गारि नम्बर AH01BS5768 दोनलांनाय बाइकनि नम्बर AS112P9106 गंनैबो गारिया निला गाबनि। बेनिखायनो सोरबाफोर लांसन बायदोंब्ला बिथाङा खोन्थाहरनो खावलायदों। बिश्वनाथ जिल्ला नदुवा दख'रानि सिङाव थानाय मदपुर गामिनि उर्वशी बसुमतारीया थांनाय रबिबार 10 खालारनिफ्राय गोमादों। सोरजों थांदों बबाव थांदों बेखौ मिथिनो मोनाखै। फिसाइ माकार बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला बिसोरहा थाखोसेयाव फरायबाय थानाय सासे गथ'बो दं आरो सोरबाफोर नुसनबायोब्ला 9954815106 जानबुं नम्बराव थाबैनो खोन्थाहरनो खावलायदों। बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारा जफादन भिसिडिसिनि सिङाव थानाय आमिनगाव गामिनि रहिला ब्रह्मआ सोरखारनिफ्राय मोननाय पिएमएवाइडि न'नि बिथा लेबेलखौ थरब्रै रडनि सोलाय थरसे रडजों लुनायनि थाखाय अजद दिखांदों चेयारमेन मन्टु गयारीनि हेंथायै। न' मोनगिरि रहिला ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला जफादन भिसिडिसिनि चेयारमेन मन्टु गयारीया बे न'खौ लुना होनो लादोंमोन। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला गुबुन गुबुन सरखारि न' मोननायफोरखौ लिन्टार रडखौ थरब्रै बाहायनानै लुनाय नुनो मोन्दों। नाथाय रहिला ब्रह्मआ गावनि लिन्टार रडखौ थरसेल' होनानै लुनाय नुदों। बेनिखायनो रहिला ब्रह्मआ चेयारमेन मन्टु गयारीखौ सोरखारनि एस्टिमेशन होनाय बायदि लुनानै होनांगौ होननानै फोरमायदों। खौराङा एसेनोसै गोजोन्थों।